जिबौबो थानो हागोनलै। एसे होखानांगौ। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। बुहुद बुरै जाबाय नै बे, 2 बोसोरसो जाबाय बेयो। Welcome back to my another blog. दायो फैदों आंनि इउटुब चेनेलाव। दायो जाहैबाय आं बागानाव थांनो नागिरदों। बागाना माबोरै जादों, गय गायदों आरो गय आरो नालेंखर माबायदि जादों बेखौ नायनो नागिरदों। नोंथांमोना आं खिन्थालांसै जोंनि बागानखौ। फाइनालि गाइस, जोङो दा गय बागानाव मोनफैबाय। नोंथांमोना खिन्थालांसै, नायलांदो। बुरा बुरिया जादों आरो बाहाय दा लावबो गायदों। बे जाहैबाय लाव नै, आरो नालेंखर दं, बैग्रि दं, खान्थाल दं, गासिबो मिक्स जोब। बे जाहैबाय सुइस गेट, सुइस खाथियाव आरो। नोंथांमोना नायलांदो, नोंथांमोनाबो सोलोंलांनो हागोन। बेबायदिनो जों बिदिनो आबादखौ गायनांगौ। गाइस, जोंनि दा मोनफैबाय। नैबे जाहैबाय नालेंखर। नालेंखरा बुहुद मोजां जादों आरो। नैबे जाहैबाय सबाय, बे जाहैबाय सबाय। बागाना बेनिजोब गासिबो ओरैजोब बागाना, ओरैजोब बागानाव बेसिमखा ओरैबो दङ। नोंथांमोना दा खिन्थालांगोन, नायलांबाय थादो। नै बाहाय दं बैग्रि बिफांबो दं। नैबे जाहैबाय नै नालेंखर, नायनो हागोन, बेबो नालेंखर। बे जाहैबाय गय। बुहुद गोजौ गोजौ जौबाय माथो नालेंखराबो, नै बुहुद गोजौ गोजौ जौबाय। सबायाबो नै, सबायाथ' फिथाइ थायबावबायसो माथो, फिथाइ थायबावबाय, नायनो हागोन नालेंखरा। नै बे जाहैबाय बैग्रि बिफां साया, बरिया हाबाय जिरायनो बे सिङाव, नायनो हागोन। नै बो दं, नै नायनो हागोन। माइ बेबो ओइ जाहैबाय आबौ, बियो आइनि बिफा। जाय जाय बागान नायनो होननाय लुगैदोंमोन ना, बेखौ आं नायनो लाबोदों आरो। जिबौबो थानो हागोनलै, एसे होखानांगौ। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। आवाज होखानांगौ एसे। बे जाहैबाय बैग्रिजोब, गासिबो बैग्रिजोब, नायनो हागोन नोंथांमोना। बेयो बे नालेंखरनि। नैबे जाहैबाय लाव, नायनो हागोन। नैबे जाहैबाय लाव, माने बुहुद बुरिया जाबाय नैबे, नै गोगोम गोजौ जाखाबाय बेयो। बे गायनाया माबासो जाबाय आरो, 2 बोसोरसो जाबाय बेयो। एसे लाव फिथाइ थाइदों मोनसे, नायनो हागोन। बा जांसि जांला माथो, जिबौबो थानो हागोनलै। नैबे जाहैबाय लाव, नै थायहांगासिनो दं, नायनो हागोन। नै बे दं बाहाय फुरा मोजां जाहांगासिनो दं आरो। बाहाय बिनि सिङाव जाहैबाय गय दङ, गय, नालेंखर, सबाय, माइ। ओरै लानानै नैबेसिम दं गया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबोरै मोजां मोनदों? आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालामनो दाबाव। आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना मोजां मोजां कन्टेन्ट नुनो हाबावगोन। I will like this video. थांफिनबाय, नायनो हागोन। ओमफ्राय दा सुइस गेटबो दं नै खाथियावनो, दैबो दं।